दाउ जानोसैलाय लोगोफोर दिनै नै जोंहा दाउ जानोसैलाय दिनैबो मासे नै मासेया गगासिनो दं नै बेखौ हमनोसै दाना ओइ र' आयु माबा र' हमजाबावलायलाया आथिं थोंसेया नायलाय नै बेखौ हमबाय आङो नै लाव हानोसै दानिया लोगोफोर नै लावजों दाउजों जागोन आरोना लावखौ होनसै नै लोगोफोर आंनि ओंख्रि संनाया मोनबाय आरोना दानिया ओमफ्राय माने इयावहाय आरो जालुक होबावगोन आरोना आङो जालुक देनाय इनिफ्राय माने रानिनोहाय आं एसे खांग्रोना दोननो नागिरदों इनिफ्राय होगोन माने रानिया जालुक होबाथाय जानो हानाय नङाना गोसा जागोन बेनिखायनो माने आं जालुकखौ एसे उनावसो होनोसै दिनै नै मिक्साराव देदोंमोन आङो जालुकआ जोबनायखाय बेनिफ्राय नै मिक्सारनिफ्रायनो माबाथ'वाखैमोन आङो बयामाव सोथ'वाखैमोन बेखिनिखौ होनसै एसे बांद्रायसो जासिगोन खोमा एसे ज्रोम गोसा जासिगोन आरो जालुक होनायखौ दसे खोबहाबनानै दोनबावनोसै मोनबाय नै लोगोफोर दानिया जाबाय आरोना लावजों दाउजों नै दाउ बेदर रद'-रद'नो गोथाव जाखासिगोन ओंखाम जानोसै नै दानिया नै खुरना लाबाय आङो
जानोसै दानिया नै लोगोफोर गोथाव गोथाव खाराव रोंबाय बेदर जा गोथाव जाखादों नारें Enggak macam masalah. Kok tadi juga meleleh jalan sana, kamsi jalan. Ini apa ya? जाखांजोब्बाय लोगोफोर नै दानिया गासिखौबो सेस गैखाला हुलु हुला जाजोबखाबाय आङो कल बानलु थाइसे थादों आरोना नारेंनिफ्राय जि गोथाव जाखादों थेब्रेनो एकदमबारे उदै थोनो थोनो मोनलायलायबाय सिखारनोसो हानाय नंला खोमा आङो ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर बेखिनियावनो जोबथ'बाय आंनि दिनैनि भिडिअआ ओमफ्राय सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा साबस्क्राइब खालामदो आरोना गासैबो नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायनानै साबस्क्राइब खालामनाय गैयाबा खालामना होदो भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होदो आरोना नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय